बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशन थामहिनबा गुसुङै बिसा बे बिसाजों बानजायजानाय थांनाय 22 जे डिसेम्बर बे डिसेम्बराव बर'मानि हाई सेकेन्डारि प्लेग्राउन्डआव मोनसे हाबाफारि जादोंमोन ब्रैथि बड' सावथुन बान्था होनाय हाबाफारि आरो बे बर' सावथुननि जे बान्था राननाय हाबाफारि बे राननाय हाबाफारियाव बर'नि जे मुंदांखा 2019 मायथाइनि जे गांजा फाग्ला बे गांजा फाग्लायाव गासै मोन 7 एवार्ड बिथांमोना मोननो हादों। नंगौ नैबे समाव आङो दंफैयो बाक्सा जिल्लानि बेन्दोङावनो थानाय थैखाराखुसि जे गामि बेहाय आं दंफैयो आरो बे गामिनिनो बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा डाइरेक्टर मानगोनां पंकज लाहारी बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्रा मोनथिनो लागोन आरो बिथांनिफ्राय जों नैबे समाव बिथाङा जे मोननो हानाय बिथांनि डाइरेक्सन खालामनाय नैबे गान्जा फाग्ला बे गान्जा फाग्लाया मोन 7 एवार्ड बेस्ट फिल्म मोननो हादों। बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौ जों मिथिनो लागोन। गिबि गिबियावनो नोंथांखौ कंग्रेचुलेसनखौ आं जासिग्रोबाय। थेंक इउ आरो बड'लेण्ड बुब्लियाव नोंथांखौ बरायो। साबायखर। मा बुंगोन बे समाव नोंथाङा नोंथांनि जे दिहुनजानाय जे गान्जा फाग्ला बे सावथुना नैबे समाव 2019 मायथाइनि जे बेस्ट फिल्मजों लोगोसे बेस्ट डाइरेक्टर बेस्ट मिउजिक डाइरेक्टर बैफोरो बान्थाखौ नोंथांमोना मोननो हादों गोसोखौ माबायदि मोनो? थारैनो बान्था मोननायनि उनाव जों जे बै शुटिं लानाय समाव जाबायदि मोनसे खस्थ' मोनदोंमोन जोङो जाबायदि माने सान हर मिथियालासे जों शुटिं लानानै गांनाय उखैनाय मिथियालासे जा मोनसे जों खस्थ' मोनदोंमोन बे खस्थ'नि फिथाइखौ जोङो दासिम माने फुलफिल जानाय बायदि मोनदों आरो जोबोद गोजोननाय मोनदों जायफोर बान्थागिरि जायफोर बान्था मोननो हादों बिथांमोनाबो थारैनो आंखौ साबायखर बावहरदों। नोंथांनि थाखायनो नोंथाङा सुबिदा होनायनि थाखायनो जों दिनै माने एसेबां गिदिर माने स्टेज मोनसेयाव गाखोनानै रायजोफोरनि सिगाङाव बान्था लानो हादों। थारैनो नोंथांखौ जों साबायखर बावो होननानै आंखौ जाय बान्था मोनगिरि बिथांमोन माने बुंहरदो आरो बिदियाव आरोबाव आं बांसिन गोजोननाय मोनबावदों आरो जे बेहाय जों नुनो मोनदों नोंथांखौ गुबुन गुबुन जे सावथुन भिरावबो नोंथांमोन गान्जा फाग्ला दा बेबायदिनो गोबां सावथुनाव नोंथाङा जेनेबा डाइरेक्सन खालामदों बेखौ दिहुनजाबाय आरो बेयो बर'नि गेजेराव मुंदांखा जानो हादों। दा बे बिथिङाव नोंथाङा माबे समनिफ्राय बा नोंथांनि जागायजेननाय जे लिरनाय बेखौ एसे फोरमायनो हागोन? ओरैनो आङो एक्सुवेलि मेट्रिक पास जानायनिफ्रायनो लिरनायनि एसे हुदा दंखायोमोन नाथाय आं फोसावफैथ'वाखैमोन। सिं आं गोबां बिदिनो नभेल बा सावथुन जायखिजाया माने गेदेर गेदेर लिरगिरिफोरजों दिहुनजानाय नभेल गेदेर गेदेर डाइरेक्टरफोरजों दिहुनजानाय सावथुन बेफोरखौ आङो मथा मथि मेट्रिक पास जानायनिफ्रायनो गोबां नोजोर होबोयोमोन। लाजिनाया एसे दंमोन आङो खिन्थु गोसो सिं आंना डाइरेक्टर जानाय लिरगिरि जानाय बे सिमा दंखायोमोन। जेब्लासिम आङो डिग्री मोनहैबाय BSc जेब्ला आं खालामबाय थादोंमोन अब्ला आंनि लाजिनाया जेब्ला लासै लासै गोमालांनो हमनायसै थिग एसे आं ओंखारनो जुजिनायसै कलेजफोराव स्टेज ड्रामा जायोमोन बेफोराव एसे पारफर्म खालामनो लानाय जाबाय। बेनिफ्राय आङो 2008आव BScखौ कमप्लिट खालामनानै आं मा खालामबाय जिहेतु न'खरनि हाल साला बारा मोजां नङामोन नालाय आं आर्ट्सनियाव नांनायसै आं मा खालामबाय 2008आव EMRI इमारजेन्सि मेडिकेल बै 108 होननाय बुस्थुआ ओंखारदोंमोन आरो बेहाय आङो इन्टारभिउ होनानै टेकनिशियान जबखौ मोनदोंमोन। बेनिफ्राय आंनि टार्निं पइन्टआ माबायदि फैखो आं दा 108आव थानानै एसेबां इमारजेन्सि ब्रान्चनि खामानि बिराद रिस्कि जायो बे खामानिया बे थानायनो आं दा बोरै बे लाइनखौ आं लांनो सामलायनो हानो बिदि आं सानफ्लांबाय आरो गावखौनो। नाथाय लाकिलि मा जाबाय आंखौ डिपार्टमेन्टआ साउथ इन्डिया फथायनायसै फार्दार ट्रेनिंनि थाखाय EMT इमारजेन्सि मेडिकेल टेकनिशियान फार्दार ट्रेनिंनि थाखाय आंखौ साउथआव फथायबाय। साउथआव थांबा ओरैबायदि लाखि जा आंनि हस्पिटाल दंमोन उस्मानिया हस्पिटाल गान्धी हस्पिटाल बे मोननै हस्पिटालाव आंखौ ट्रेन खालामदों डक्टरफोरजों लोगोसे। अब्ला बै हस्पिटाल मोननैनि सेरावनो थारमाने जोंहा नै राम'जिनि फिल्म सिटिया दंमोन आरो बे मोनसे प्लास पइन्ट जाहैदों। बेनिफ्राय मा जायो जिहेतु जोङो अनलि टेकनिशियानसो नालाय जोंनियाव बारा बिदिहाय माने हार्ड ट्रेनिं जायामोन आरो बिजि सुनो रोंनांगौ बिजि सुनो रोंनांगौ सेलाइन होनो रोंनांगौ ड्रेसिं खालामनो रोंनांगौ थिग माने सिम्पोलमोन आरो क्लासा। अब्ला आं मा जाहैबाय माने क्लासखौ एसे हाफ डाउन खालामनानै आङो जेब्लाबो राम'जिनि फिल्म सिटियाव हाबहैयोमोन आरो बिदि माने सानफ्रोमबो थाङै बैहाय आं ओरैबायदि मोजाङै अबजार्भ खालामदोंमोन माने माबायदि माने शुटिंखौ लायो
जेबो आइडिया गैखायामोन बै समाव 2008 नि बाथ्रा बेयो 2008 नि बाथ्रा अब्ला बेहाय आं गोबां नलेज मोनबोदोंमोन दुखुनि समाव माबायदि हमो फुर्तिनि समाव माबायदि हमो सासे मानसिया रागा जोंबा केमेराखौ माबोरै हमो बेफोरनि गोबां नलेजखौ आं सिरि सिरि खावखुमानानै लादोंमोन आरो बेनिफ्राय नोंथाङा फल' खालामदोंमोन आं जेब्ला ओमफ्राय आङो हमना ला 2011 ना 12 आव आङो आंनि माबायाव फैफिनदों आइएसआव अब्ला आङो इउटुबखौबो फल' खालामनोसै एक्सुवेलि माबायदि खालामो इउटुबाव नायै नायै आङो गोबां प्रेमेबलफोरखौ मिथिनो हाबाय बेनिफ्राय आङो 2013 आव आं टारगेट लाबाय सावथुनखौ आं खालामसिगोन होनना अब्ला बेहाय जेम्स मुसाहारि होननाय सासे आर्मि दंमोन आरो बे फंबाया सिनेमा खालामनोबो माने इन्टारेस्टेड खामोन आं बेनि सिगां मोननैसो एलबाम खालामग्रोदों माने एसे आइडियानि थाखाय अब्ला बै फंबाया आवगायबोनायसै बेनिफ्राय जों जोखोम सावथुनखौ 2014 आव जागायदों आरो बेहाय खिन्थु आं डाइरेक्सन खामानिखौ मावाखै फार्स्ट स्टेप नालाय माबाफोर मिस्टेक थानो हागौ बै गिनाय मोनसे दंमोन अब्ला जोङो कमलेश्वर आदाखौ लोगो हमहैनायसै नोंथाङा सावथुनखौ डाइरेक्सन खालामनांगौ ओमफ्राय आं एसिस्टेन्ट थागोन स्ट'रिखौ आं लिरबाय ओमफ्राय कमले आदाया फिल्मखौ डाइरेक्सन खालामदोंमोन जोखोमखौ बेहाय आं एसिस्टेन्ट डाइरेक्सन हिसाबै थानायसै बेहायबो आङो आदानिफ्रायबो गोबां नलेज मोनबोबाय प्रेक्टिकेलि एसे मोननानै गावनो एसे मेगनजों नुनानै गावनो एसे मावदेरनानै नलेजखौ माने हासिगोन बायदि मोननायसै आरो आं 2014 निफ्राय बिदिनो दिनैसिम कन्टिनिउसलि खालामगासिनो दं आरो दा नोंथांनि गिबि सावथुना माबे गिबि सावथुन हिसाबै जोखोमानो जाहैबाय एसिस्टेन्ट डाइरेक्सन हिसाबै मावदोंमोन आङो जोखोमाव बेनि गिबि सावथुन दिनैसिम नोंथाङा माबे सावथुनखौ बानायखो आरो माबेखौ लिरखो टटेल बुंनो थाङोब्लाथ' लिरनायजों आरो गाव खालामनायजों 19 जाबाय आरो 19 जाबाय फार्स्ट सावथुना जोखोम थाहैबाय ओमफ्राय जिनिर रेगा 1986 लड़की दिङा बेनिफ्राय बीर गान्जा फाग्ला बिसम्बि नैबे लास्ट दाखा जोमै आरो लिरना हरनाया जाबाय जा रिया आब'नो अननाय बेनिफ्राय मोनसेया गोथार आरो गुबुन मोनसेया बै राङाफाराजों बिरफुं महलारि होननाय सायखं नैबे लास्ट इयार ओंखारदों दा नोंथाङा नैबे गान्जा फाग्लायाव मोनस्निथा एवार्ड मोननो हादों माबेखौ बेवहाय मोननो हादों बेस्ट फिल्म अनारखौथ' मोनखादों बेनिफ्राय बेस्ट डाइरेक्सनाव मोनदों बेनिफ्राय बेस्ट एक्सनाव मोनदों बेनिफ्राय मोनहैबाय जोङो बेस्ट मिउजिकआवबो मोनदों बेस्ट सापर्टिं एक्टर मेलावबो मोनदों टटेल बिदिहाय एक्टर एक्ट्रेस बर्ड सानैबो मोनदों बिदि 7था जादों आरो गासैबो दा बिसाया मोनसे गिदिर प्लेटफर्म बर' सावथुन मुलुग दा बेहाय नोंथाङा 2019 मायथाइनि अनगायै सिगाङावबो मोनदोंमोन औ आङो 2018 आव दिहुनजानाय बिर सावथुनाव बेबो बेस्ट फिल्म माबा अनारखौ मोनदोंमोन बिमुंखौ बेनिफ्राय 2017 आव लड़की दिङा ओंखारदोंमोन बे बेस्ट फिल्म सायख' जायाखै नाथाय बेहायबो जों मोनबा एवार्डखौ मोननो हादोंमोन लड़की दिङा सावथुनाव दा बर'नि गेजेराव गोबां बिदिनो सावथुन दिहुनग्रा जों नुनो मोनो बा दिहुनो दा बेनि गेजेराव नोंथांजों आरो जाय बिथांमोना दिहुनो बिदि फारागथिखौ नोंथाङा मा सानो जे नोंथांनाव जे माबा मोनसे सोलायनो दंबावो नामा गुबुननि सावथुनखौ रुजुनानै बेबायदि सानो नामा नोंथाङा निस्सय सानो जोङो थारैनो साननो गोनांगौबो जों जेब्लासिम माने गावखौ गुबुनजों कम्पेयार खालामा जों दावगालांनाया एसेबां इजि नङा जों जेसेबां हाइटेक लेभेलनि माने गुबुन हारिनि सावथुनफोर बानायनाय डाइरेक्टरफोर दं बिथांमोननि सिनेमाखौ जोङो माने फल' खालामनाया जोबोर इम्परटेन्ट मानोना दाबो जोंनि गेजेराव बर' एबा बलिउड एबा एसामिसनि जलिउड बिथांमोननिजों जों जुदि कम्पेयार खालामना नायोब्ला दाबो जोंनि गेजेराव गेप दङ जों एसे डाउनाव दङ जों एसेबां जेखिनि दावगानांगौ बेखिनिखौ जों दाबो दावगानो हायाखै जानो हागौ बेयो फाइनान्सियेल बेबो मोनसे मेइन इस्यु एक्सुवेलि रांखान्थियारि बेनि थाखाय जोङो माने नांगौ बायदियै जिखिनि इकुइपमेन्ट जोंनो नांगौ स्ट'रिया स्क्रिप्टआ बिनाय बायदि जोङो जा बेसाद नांगौ बेफोरखौ जोङो नांगौ बायदि जोङो माने बाहायनो हायाखै जायनि थाखाय जोङो गुबुननि रुजुनायाव एसेबाबो दाबो जोङो एसे गाहायाव दङ आरो बेखौनो जों दा नाजागासिनो जोङो माबायदिहाय जोङो जिहेथु जोङो रांखान्थि बिफानाव एसे उइक नालाय बै थेलेबलेब माने रां जिखिनि थायो बेखिनिजोंनो जों माबायदिहाय एक्सुवेलि जोङो दावगालांनो हागोन जोंनि सावथुन मुलुगखौबो जों बेखौनो नाजागासिनो आरो दा
दा बेहाय बर'नि जिखिनि जाखांफु जिखिनि आर्टिस्टफोर दङ दा बिथांमोनखौ जोङो जे जोनोमनिफ्राय फैफानाय माखासे जेनेबा एक्टिं बे लाइनखौ नुनो मोनो गोबां जुदि आर्टिस्टफोरखौ नायोब्ला माखासेयाव जेनेबा स्कुलाव थांनाय बा बिदि ड्रामा खालामनाय बा ड्रामानि थाखाय कर्स लाहैनाय बेफोरबायदिया खमखौ नुनो मोनो दा बेहाय माबायदि जायो बिथांमोनजों जे खामानि मावनाय बा बिथांमोनखौ डाइरेक्सन होनाय माबायदि बिथांमोन ओरैनोथ' जोंना सार्टिफिकेट हल्डार बिदिथ' गोबां खमसिन आसि बिजौ सानजानाय माने गोसोब्लाबो माने दा NSD होनना बुंनाय लोगो लोगो नेशनेल स्कुल अफ ड्रामा बेहाय माने कर्स लानो थांनाय लोगो लोगो बे समावथ' फाना नांखागौ जायो दा बैसिम जायफोर खुदियाफोरा जायफोर सेंग्रा सिख्लाफोरा माने गोसो दङ बैसिम थांस'नो हाया थेवब्लाबो खायसे बेसादा जिहेतु जोंना जोनोमजों फैफानाय नालाय थैजोंनो फैफानाय बै बेसादखौ जोङो ओंखारहोनायाव आरो बिथांमोननि थैनिफ्राय जों ओंखारहोनायाव बांद्राय सम नाङा खिन्थु जों हमना लाबाय सासे दा सोरां नार्जारिनि खोथाखौनो बुंनोसै आं सोरां नार्जारिया जेब्लानाखि आंनि बिर सावथुनाव गिबि खेबनि थाखाय खामानि मावनो फैदों उन्दै गथ' अब्ला बिनि बैसोआ 19 बोसोरल' दा गेदेर खामानि बियो मावना मोनफेराखैमोन माने आंखौ बुंफैबाय गिनाय मोनबाय आं होननानै जेबो गिना फार्स्ट टाइम औ थाख्राय नार्जारि बिथांजों खालामखांबाय बियो बिनि सिगां मोननै खालामखांबायमोन दा आंनि फार्स्ट टाइममोन आरो अब्ला बे खुदियानि आखाइ शेक जादोंमोन आरो मावदोंमोन आखाइफोरा थोथोर बोथोर मावदोंमोन थेवब्लाबो आङो बै गथ'नि माबायाव बिनि बिहेभियार बिनि एक्टिभिटिसआव बिनियाव जे मायबा मोनसे दं बेखौ आं बुजिखाना मोनदोंमोन आरो बेखायनो आं मा खालामासै शुटिंनि माने 1 मान्थसो सिगांनो नार्जारिखौ सोरां नार्जारिखौ आं लिंहरनानै लाबाय सानफ्रोमबो जों बेरायग्लांहोबाय जोंनि थैजों गोरोबहोबाय जोंनि स्वभाब चरित्रजों गोरोबहोबाय इजि खालामना लाबाय सेंग्राखौ बेनिफ्राय मा जाहैबाय थिग बिदिनो आरो जिहेतु बेयो सार्टिफिकेट हल्डार नङा नालाय माबोरै खालामनांगौ माबोरै मानांगौ बेनिथ' नलेज गैखायामोन खिन्थु एक्टिंखौ रोंगौ औ मा टाइमाव माबायदि जानांगौ मा सिचुवेसनाव माबायदि बेखौल'सो माने बुजायना होनायनि गोनांथि आरो अब्ला जों बिदि लाफा जोंहा फंबाय अमिल लाहारि आरो आं सानैबो गथ'खौ एकदम फ्रि खालामबाय आरो बेनि माने सिङाव मा हाबनानै दंमोन बै बुस्थुखौ जोङो बिर सावथुनाव दिहुननो हादों आरो ओंखायनो आं सानो जुदिअ जोङो माने सार्टिफिकेट हल्डार आंबो नङा नङाबाबो जुदि गोसो दङब्ला नाजानायनि गेजेरजों बै मोनसे साक्सेसखौ जों लाबोनो हायो आरो बे आंनि फोथायनाया दा बेहाय आं नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैगोन जे बिटिआर हालामाव थामहिनबा बर'फोरनि थाखाय आं बिटिआरखौ अल आसामखौनो बे बाथ्राखौ बुंनो ड्रामानि थाखाय बेबायदि प्लेटफर्म खमखौ नुनो मोनो दा बेहाय नैबे फिसा खोन्दोआव बा नैबे बर'नि जिखिनि दा नोंथांमोनाबो सासे डाइरेक्टर बेस्ट जाबाय दा बेनि अनगायै गुबुन जा गोजाम डाइरेक्टरफोर दंसै दा बेनि उनाव फाव खालामग्राफोर दं दा बेफोरबायदियाव नैबे बिथिङाव नोजोर होयोब्ला जोंनि ओनसोलाव नैबे ड्रामानि थाखाय जायखिजाया मोनसे फरायसालिनि गोनांथि दं सानो बेयो गोबां इम्पर्टेन्ट बेयो जोंनि ओनसोलाव जायखिजाया मोनसे जायगायाव क'क्राझारानो जा बाक्सायानो जा उदालगुरियानो जा माने मोनसे इनस्टिटिउट ड्रामा इनस्टिटिउट नांगौआ जोंनि थाखाय गोबां इमारजेन्सि जानानै फैदों बेखौ आं मानो बुंखो होनना बुङोब्ला जोङो दा नोंगौ गोबां मोजां सावथुन जोंनि गेजेराव ओंखारबाय दङ बेजोंनो लोगोसे सेर पेरेलेलि खारफाबाय दङ आखुथाय गैथारि सावथुनफोरबो माने ओरैबायदि जाद्रायथारै माने गथ'फोरा गोसो दङ नाथाय मा जाहैबाय जेबो नलेज गैया थेवब्लाबो ओंखारथारो गथ'फोरा दा बैफोरबायदि खुदियाफोरनि थाखाय माने बिसोरा जिहेतु गोसो दंथारो नालाय मोनसे स्कुलनि गोनांथिया मिउजिक स्कुल बा एक्टिं स्कुल हयथ'बा ड्रामा स्कुलनि गोनांथिया जोबोद इम्पर्टेन्ट जानानै फैदों आरो जोंनि थाखाय नांथारगौ बेखौ खालामनो हानाय मोनसे थासारियाव दं खालामनो हानाय थासारियाव बेखौ आं जुदि बुंनो थाङोब्ला एक्सुवेलि बेयो जुदि बेखौ गोसो खालामोब्ला सरकारनिथ' आखाइ नांखाथारगोन सरकारनि आखाइ नङालासे बेखौ मावफुंनो हागोनखौ आं गोजान नुहुरदों जिहेतु मोनसे इनस्टिटिउट खुलिनाय लोगो लोगो माने गोबां माने गेदेर फान्डनि गोनांथि जायो आरो बेहाय सोरबा इन्डिभिजुवेलि जुदि खालामनो थाङोब्ला माने एसे खस्थ' जागोन आरो बेखौ खुंफुंनाया बेखौ आं सानो आरो बिटिआरनि बानजायनायाव जों नुनो मोन्दों रागाम माबा खुंफुंजाबाय आरो फैबाय थानाय समाव बिथांमोना रागामखौ फिन खालामफिननायनि बाथ्रा बुंदों दा बे बिथिङाव नोजोर होयोब्ला हारिमु बिथिङाव जाय बिथां EM दावबायसा बर' बिथाङाबो गोबां इनिसियेटिभ लानायखौ नुनो मोनदों आरो बावैसो सिगाङाव नोंथांमोननि जे बिसा जे नैबे थांनाय 28 डिसेम्बराव जाना थांबाय दा बेवहाय मानगोनां बिटिआरनि CEM प्रमद बर' बिथाङा बाहागो लादों आरो बाहागो लाना बिथाङा मोनसे एनाउन्स खालामदों जे मोनबा जे नैबे सिनेमा हल दिहुननायनि बाथ्रा बुंदों दा बे सायाव मा बुंदों सारखौ साबायखर बावनांगोन जा मोनसे डिक्लेयार बिथाङा
मोनबा हलनि थाखाय जोंनि रायजोफोरनि गेजेराव बुंलांबाय आर्टिस्टफोरनि गेजेराव बुंलांबाय बे थारैनो जुदि जाफुंमारोब्ला माने जोंनि थाखाय ओरैबायदि जागोन माने गोथेहां हांखौ ओंखारफिननो थाखाय जोंनो लामा हगारना होनाय जागोन आरो दाथ' जोबोद गाज्रि सिचुवेसन दङ जोंनि मार्केटिं लेभेलखौ जों जुदि अबजार्भ खालामना नायोब्ला माने हमना ला जुदि 20 लाखसनि जों मोनसे सावथुन खालामोब्ला 20 लाखसखौ साप'ज जोङो एकदम सावथुना जुदि सुपारहिट जादोंब्ला माने 15सोआ मथा मथि थाङो आरो थेवब्लाबो 5 लाखसआ माइनास जाना थायो अब्ला जुदि हमना ला मोनबा हला जुदि जोंनिया मेजर बर' एरियायाव जुदि गायफुंजायोब्ला फसंजायोब्ला अब्लाना बै मोनबा हलनिफ्राय 5 लाखल' नङा 5 लाखनिबो बारा मोननो हानाय आरोबाव सुबिदा जाबावगोन अब्लाना जोंनिया माने लसआव थांनायनि सुबिदाया खम जाहैगोन आरो बेयो दा जों नुनो मोन्दों जे गोबां जायगाफोरावनो मोनसे सिजन वाइसआव बर'नि सावथुना सोलियोखौ जों बुंनांगोन माखासे फुजा जायोब्ला बबेबा मोनसे अकेसन जायोब्ला बै समावल' नुनो बा दिन्थिनायखौ खाबुखौ मोनो दा बे बिथिङाव आं नोंथांनाव मोनसे सोंनो लुबैदों खायसे फिल्म जे नोंथांमोना दिहुनबाय बेखौ स्क्रिन खालामनो थाखाय दिन्थिनो थाखाय खायसे लाइमोनफोरा बा गामिनि बा कमिटिफोरा लाना थाङो नाथाय बेवहाय ओरैबायदि जायो ओरैबायदि सिचुवेसनखौ नुनो मोनो हल गैयिनि थाखाय जे गोबां जायगाफोरावनो अखा माब्लाबा हायोब्ला बोथोरनि मोनसे कन्डिसना गाज्रि जायोब्ला बैहाय गोबांआनो माइनास जानायखौ नुनो मोनो दा बे बिथिङाव मा बुंगोन दा बाथ्राया बेनो आरो बांसिन सावथुनानो बिदिनो जोंनिया सिजन हमनानै खालामनो गोनां जायो बाथ्राया बेनो बिजनेसखौ हमनो थाखाय दा बै मोनसे बिजनेसआबो ओरैबायदि क्रिटिकेल नोंथाङा सोंनाय बायदि हमना लाबाय सेप्तेम्बर मान्थआव सावथुनखौ रिलिज होबाय माने नियार बाय फुजा खाथियाव आरो बेयावबो ओरैबायदि क्रिटिकेल बोथोरखौ लानानै माने श'आ फैदों हमनानै ला नाथाय बै श' जानाय सानखालि बा श' जानाय समफोराव बारहुंखाजोंथ' रावबो देरहानो हाखाया बारहुंखा फैयोब्ला माब्लाबाबो बेहाय मानसि जाखाया अब्ला हमना लाबाय साप'ज 20,000आव एग्रिमेन्ट जादोंब्लाबो जों रावखौबो बुथारनानै कमिटिफोरखौ लस खालामनानै जों 20,000खौ लाबोनो हानाय साहसा थाहैया 2,000 3,000 बिदिहाय मोनबोयो आरो दा बै मोनसे प्रब्लेमनि थाखाय जोंनिया मा जायो जों सिजनखौ हमसेयावबो माने मोनसे क्रिटिकेल पइन्ट जों माने फेस जानो गोनां जायो आरो फेलेंबो जानो गोनां जायो दा बे मोनसे सिजनेल माबाखौ गारनो गोनांब्ला जोङो नागारनांगौब्ला जोंनो हलनि गोनांथिया बिराद इम्पर्टेन्ट आरो बे मोनसे आरो दा सिजनेल टाइम हमनायनि मेन माबायानो बेनो आरो हलनि सुबिदा गैयिनि थाखायनो जोङो सिजनखौ हमनो जायो आरो सिजनखौ हमबाबो जोंहा मोनसे फेस नेचारेल खायसे एक्टिभिटिजों जोङो माने फेस जानो गोनां जायो आरो बेयो बहुत क्रिटिकेल सिचुवेसन आरो बे बुंनो थाङोब्ला नोंथांनिफ्राय आरोबाव मिथिनो लुबैगोन आं गोबां बिदिनो बर'नि जे लाइमोनफोर दङ दा बिथांमोना सर्ट मुभि बानायो गोबां गावबा गावनि प्रडाक्सन गोबां दिहुनलाङो सोरबा आर्ट प्रडाक्सन बि प्रडाक्सन गावबा गाव आरो गावबा गाव मुंजों बानायो नाथाय बेवहाय बिसानिफ्राय बेफोरबायदि जे गोदान प्रडाक्सन जि दिहुनबाय थानाय दा बेवहाय माबाफोर हेंथा जायोबा आरो लोगोसेनो मोनसे बाथ्राखौ आं रायखांनांगोन जे बेवहाय जिखिनि नोंथांमोना बिसायाव थानाय जे सोद्रोमाफोर आरो बेनि अनगायै नोंथांमोना गोलाव सावथुन दिहुनो आबुं सावथुन दिहुनो बै सर्ट मुभि आरो नैबे आबुं सावथुन दिहुननाय बेजों माबाफोर नोंथांमोननि दिहुननायाव बा नोंथांमोननि गोलाव सावथुन दिहुननायाव फारागथि थामहिनबा नोंथांमोना हेंथाफोर गोग्लैदों नामा? हेंथायाथ' बिदि गोलैयाखै खिन्थु सर्ट फिल्माव गोबां सेंग्रा सिख्लाफोरा मा खालामो प्रडाक्सन नेम होनानै माने गुसुं सावथुन बानायो ओमफ्राय इउटुबाव हगारो बे बिथांमोननि खोथा आरो खिन्थु प्रडाक्सन होननाय बुस्थुखौ बिथांमोना एसेबां मोजाङै मिथिथ'वाखै आरो बेनि मिनिंखौ जाय खुदियाफोरा मिथिगोन बे साहसाव माने पस्टआव प्रडाक्सन नेमखौ होआ आरो फारागथियाबो जेबो गैया जिहेथु जोंनिया बेबो मोनसे मा जायो दा गोबां सेंग्रा सिख्लाफोरानो थारैनो कालचार वर्ल्डआव स्टेप होनो लुगैयो आगान होनो लुगैयो नाथाय बिथांमोना मोनास'आ प्लेटफर्म मोना अब्ला बिसोर मा खालामो अब्ला जों माबायदि सिनायथिगोन जोंनि रोंगौथिखौ जों माबायदि माने गेदेर गोलावफोरनो जोङो नुजाथि होनो अब्ला बै लामाखौ लानो गोनां जायो आरो बिदि लानायाव जेबो लस गैयैखौ आं सानो आरो जिहेथु जोंनिया जिखिनि गोलाव सावथुन बानायग्रा प्रडाक्सनफोर दं बिसोर एक्सुवेलि ब्रेन्ड बायदिखा बेयो बै खुदियाफोरनि प्रडाक्सना माने बेहाय बारा गोहोम खोख्लैया होननानै आं सानो आरो बेबो बिथांमोननि मोनसे लाइन बेखौ खालामनायाव जेबो लस गैया सोरहाबा माने ओरैबायदि दङ आं ओरैबायदि खायसे खुदियाफोरनि फेमिलि नुबोबाय जायफोर फेमिलिया माने माइरं सेरसे बायनोबो माने मा जायो साननो गोनां जायो बिदि फेमिलि दङ आरो बेफोरबायदि फेमिलिया दिनै मा जादों इउटुब खुलिनानै गावबा गावनि माने रोंगौथिखौ दिन्थिफुंनानै एसेबाबो रां आरजिनो हानाय माने न'खौ फोसाबनो हानाय बिदि
जादों आं बेखौ एकदम माने सासे बिनानाव आं नामखौ बुंथ'ला दुखु मोननानै बिनानाव सासे क'क्राझारनि आङो माने गावनो न'खौ नुबोदों हाबनानै बे बिनानावा दा गावनो न'खरखौ सामलायो माने इउटुबनि जोहै बेहाय जेबो जोङो जोंनि फारसे गेदेर प्रडाक्सननि फारसे गोहोम खोख्लैयो होननानै जोङो बिसोरखौ माने बिथांमोनखौ हेंथा होनांगौ होननानै आं साना बिसोरो बिसोरनि लाइननि खारथ'बाय थागोन जों जोंनि लाइननि खारथ'बाय थागोन जेब्लानोखि बिसोर क्वालिफाइड जागोन साप'ज आङो गेदेर प्रडाक्सनाव फैनो हानाय जाबाय अट'मेटिकेलि बेखौ जों इनभाइट खालामखागोन बिदि दा बेहाय आं नुनो मोनदों जे खम समनि गेजेरावनो बे गुसुं सावथुनखौ खालामनाय जायो आरो मोनसे बाथ्राखौ आं रायखांनांगोन दा बुंनो नागिरदों बेवहाय गोबां बिदिनो नोंथांमोना जे पाब्लिश खालामनाय नोंथांमोना दिहुनजानाय जिखिनि सावथुनफोर दं इउटुबाव होनाय लोगो लोगोनो गोबां सुबुंफोरानो बेखौ रिडाउनलड रिपस्ट खालामफिनो दा बेहाय मा बुंगोन बेखौथ' आरो गाज्रि होननानै बुंखानांसिगोन माने गोबां खस्थ'नि गेजेरजों सावथुन मोनसेखौ दिहुनो जोंबो माबा मोनसे आसा खालामो मा इउटुबाव जिहेतु मार्केटआवबो बारा फैखाया नालाय इउटुबाव एसे फैगोन खोमा साननानै जोङो माबा मोनसे सर्स फैगोन खोमा साननानै इउटुबाव होनाय जायो आरो मोनसे साननाया मा जोंनिया जिहेतु जोंनिया बर' एरियानि अनगायैबो जोंनि बिटिआरनि अनगायैबो आसामनि अनगायैबो आउटआवबो बर'फोर थायो नालाय जेब्लानोखि जोङो सावथुनखौ इउटुबाव होगोन बिथांमोनाबो नायनानै मोनसे सुबिदा फैयो जों जिहेतु हलाव हगारनानै दासिम माने थासारि फैथ'वाखै नालाय बै मोनसे बाथ्राखौ साननानै जोङो इउटुबाव हगारनाय जायो आरो मानोना जोंनिसिम गोबां माने बर'नि जोंनि बिटिआर ओनसोलनि आसाम ओनसोलनि बायजोआव थानाय गोबां बर' सुबुंफोर थायो बिथांमोना मेसेज खालामो जोंखौ नोंथांमोनाबो जों सावथुनखौ नायनानै माबा मोनसे सुबिदा खालामना होदो बिदि रिकुवेस्ट खालामहरो आरो अब्ला जों बिथांमोननि रिकुवेस्टखौ सेफायालासै जोङो इउटुबाव हगारो आरो बेहायनो जुदि हमना ला सोरबा सासे सेंग्राया डाउनलड खालामनानै आपल'ड होयोब्ला डाउनलड खालामनानै आपल'ड होयोब्ला माने बेहाय माने बे खामानिखौ जोङो सिखावजों समान होनना बुजियो आरो बे आरो गाज्रि बे खामानिया बिदि खालामनाया मोजां आरो आंनि थाखाय नङा बयनिबो थाखाय दा बिसायाव गोबां बिदिनो खायसे लाइमोनफोरखौ नुनो मोन्दों आरो बेहाय खायसे बर'नि जिखिनि आर्टिस्टफोर दङ माखासेया बे बिसायाव इनक्लुड खायसेया गैया बेथिं मानि थाखाय बेबायदि दा बे ओरैबायदि जाहैदों जोङो दहाय बुंखादों सर्ट फिल्मनि बिबाङा गोबां बारायदों बेहाय मा जाहैदों जोंनि बर'आव मोनसे ओरैबायदि मोनसे माबा नांगौखौ जोंनो जोंनि नैबे सावथुन मुलुगाव ओरैबायदि मोनसे सिटुवेसन नांगौ जोंनो ओरैबायदि मोनसे थासारि नांगौ जाय थासारिखौ जों दासिम मोनहैस'नो हायाखै बै थासारिसिम बै स्टेपसिम मोनहैस'नो हायैनि थाखाय जोङो खायसे आर्टिस्टफोरखौ जायनोखि अलरेडि आर्टिस्ट डिक्लारानो जाबावाखै बिथांमोनखौ जों मा खालामनो हायाखै दाबो आइडेन्टिफाइड खालामनो हायाखै जोङो क्लासिफाइड खालामनो हायाखै ग्लेमारा ग्लेमार ओमफ्राय जाय आर्टिस्ट नङि बे आर्टिस्ट नङि बिदिहाय जोङो क्लासिफिकेसनखौ लाबोनो हायाखै आरो बे सम नांगौमोन बोसोरसे बोसोरनै बा 5 बोसोरबो नांनानै जों बै समखौ नेबाय दं आरो जागोन बे बुस्थुआ जाहैगोन जानला मोनला बिदिहाय माने आर्टिस्ट नङिया बे आर्टिस्ट जाफैनाय बेफोर बुस्थुखौ जोङो लासैनो माने स्टेप लागासिनो दङ आरो बे लासै ग्रेजुवेलसो जालांबाय थागोन हरखाब खालामनायाव जोंहा उसुबिदा दङ बे आरो बिसाजों नैबे बिटिआर सोरखारनि सापर्टिंआ माबायदि बिसाजों मा नैबे बिटिआर सरकारा माबायदि राहा लादों नोंथांमोननि दा साराथ' अलरेडि 5 हल्सनि अलरेडि डिक्लेयार खाबायानो सिएम सारा दा बे जाफुंबाथ' एक्सुवेलि माने जोंनि गेजेराव मोनसे हेभि बन्ड थानायखौनो होनना बुंनांगोन माने मा बुंनांगोन साराबो कालसारनि फारसे गोसो दङ जों बेखौ मानिनानै लानांगोन आरो दा जों बै समखौ नेगासिनो मोगथां मुलुगाव बे जाफुंगोन ना जाफुङा बेयो दासिम जोंनि गेजेराव जेबो गाज्रि रिलेसन गैया आरो आवगायबो जोङो रावबो सरकारजों जों गाज्रि रिलेसनाव थाफेराखै थाफेरैनो गुबै जाहोना जोङो एज ए आर्टिस्ट जों माने जिहेतु मोनसे माने मा जोङो हारिनि माने बेकबन बायदि कालसारा ओंखायनो जोङो जायखि सोरखारानो फैया मानो जोङो जेब्लाबो बिथांमोनजों गोरोबना थानाया जोंनि मोनसे मावनो गोनां खामानि जों थाबैनो जोङो सोरबा मोनसे सरकारजों गाज्रि जानानै सोरजोंबा मोजां जानानै जों जे उनाव बिदिहाय सोलिलांनो हागोन जों बेखौ साना गोरोबना थानायानो जोंनि एक्सुवेलि मा जोंनि मेन माबा मट' आरो बे मेन टारगेटआ बे बुस्थुआ नैबे बिथिङाव आं मोनसे बाथ्राखौ नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैगोन बे सोदोब बाहायनायाव जे नैबे सावथुन मुलुगावबो गोबां बिहोमा होयो दा बेवहाय खायसे सर्ट मुभिफोर दङ आरो खायसे सावथुनखौ आं बुंनो नागिराखै नाथाय बेहाय सोदोब बाहायनायफोराव खायसे आब्रुथि गैयै सोदोब जायखौ जों खोनासंथावै सोदोबफोर बाहायनाय नुनो मोनो दा बे बिथिङाव ओरैनो फुल फ्लेजेड सावथुन जुदि जों बानायनो थाङोब्ला
जोंना फिल्मफोरा केटेगरि दंखायो जों बेखौ जुदि सेन्सर बर्डआव लाङोब्ला बेयाव केटेगराइज खालामखायो बे सावथुनाव माबायदि राव बाहायदों बे सावथुनाव माबायदि इन्सिडेन्टफोर देखायदों बेखौ केटेगराइज खालामो एडाल्ट केटेगरियाव थांबा बेखौ एडाल्ट केटेगरिनि सार्टिफिकेट होनाय जायो आरो जुदि नर्मेलबाथाय इउ होनाय जायो आरो दा अब्ला जोङो गोबां माबा सर्ट फिल्मफोर नुबाय बेहाय मा जायो बिथांमोनाथ' दा सेन्सरा मा बेखौ मोजाङैबो बुजिबावा बिथांमोना गोसोबायदि माने अपेन फ्रिडम मोननानै मा खालामो आंनि मबाइल आंनि केमेरा आंनि गोसोबायदि राव बाहायगोन बिदि माबायो आरो खिन्थु बे मोनसे बुस्थुआ बांसिन सर्ट फिल्मखौ आं नोजोर होनानै नायदों खुदियाफोरा नायो उन्दै खुदियाफोरा नायो इभेन माने 5 इयार्सनि खुदिया सासेयाबो नायबावो बिदि अब्ला मा जायो बै खुदियाफोरनि माने मेम'रि पावारा ओरैबायदि माने केपचार खालामो बै समाव 5 इयार्स 6 इयार्सआव मेम'रि पावारा बिराद स्ट्रं बिसिना गाज्रि राव जुदि बाहायोब्ला बिथांमोना थाबनो माने गोसोआव लायो आरो खिन्थु मिनिङा मा बुजायदों बेखौ बुजिनो थाङा खुदियाया खिन्थु थाबनो गोसोआव लायो दा बेखौ नोजोर होनानै नायोब्ला इनडाइरेक्टलि नङा बे डाइरेक्टलिनो बै माने जाखांफुनाय खुदियाफोरनि सायाव माने गाज्रि गोहोम खोख्लैयो आरो गाज्रि एफेक्ट खोख्लैयो बेखौ आं सानो आरो हानायमानि बिदि राव बाहायिया मोजां खायसे रावखौ जोङो थोंजोङैनो बुङालासिनो बेखौ इनडाइरेक्टलिबो फोजोबनो हायो दा माबा मोनसे गाज्रि सिनखौ जों जुदि देखायनो थाङोब्ला दा जेरै दाखा जोंनियावनो दङ आरो माबाबो दंमोन नालाय मोनसे मा दंमोन गान्जा फाग्लायावबो दंमोन बेबायदि सिन बे मा जाहैदों खायसे सिनखौ जोङो दरजा फांथेनायजोंनो बुजायनो हायो दरजाया क्लस खालामबाय बास बे मिनिङा जाबाय बिदि नोंथांनिफ्राय आं मोनथिनो लुबैगोन जे बिसा बे बर'नि मोनसे नैबे सावथुन मुलुगनि गेदेर प्लेटफर्म बेनि थांखिया मा थांखिया बेनो जोंनो गावखौनो सिनायथि होनो थाखाय जिहेतु जोंनो माबा मोनसे नांगौ नालाय जोङो जुदि हमना ला दा जेरै जों गुबुन गेदेर हारिफोरनि इन्डास्ट्रिफोरखौ नोजोर बोना नायोब्ला बिसोर मोनफा इन्डास्ट्रि दङ जेरै बलिउड टलिउड जलिउड बिदि दा बेनो बिथांमोननि मोनसे सिनायथि थिग बेबायदिनो जोंबो मोनसे सिनायथि दानो थाखाय जोङो बे बिसाखौ बानायनाय जादों BCA बड' सिने आर्टिस्ट एस'सिएसन बेहाय जोंहा गोबां अबजेक्टिभ्स दङ गोबां मावनो गोनां दङ बे मावनो गोनां खामानिफोरा जाहैबाय जोंनिया मा गिबियावनो जोङो आर्टिस्टफोरखौ जोङो गावनि सिनायथिखौ होनो हानाय बायदि जों बिथांमोननो सुबिदा होनांगोन जोङो सिनेमा हलफोरनि बेबस्था खालामनानै होनांगोन जोङो मा खालामनांगोन मोनसे फिल्म सिटि बानायनो हानायनि जों सुबिदा खालामनो हानांगोन दा बेफोर जोंनि मेन अबजेक्टिभ्स आरो जोंनि दा बेफोरखौ जोङो मावफुंनायनि थांखियैनो नैबे बिसाया जोनोम जानाय आरो नोंथांनिफ्राय जोबथारनायाव आं मोनथिनो लुबैगोन जे गोबां लाइमोन लिरगिरिफोर दङ थामहिनबा बिथांमोना जे सावथुन दिहुनो आरो जाखांफु जाय आर्टिस्टफोर दङ बे समाव नोंथाङा मा मेसेज होगोन बिथांमोननिसिम गोबाङानो बिदिहाय गावबा गावनि गोसो जानाय खामानिफोराव आवगायबोयो नंगौ बे आवगायबोनाया इम्परटेन्टबो बेनो फार्स्ट स्टेप एक्सुवेलि देरहानायनि दा बेहाय ब्लाइन्डै बा गोरोन्थियै माबा मोनसे गोरोन्थि लामा लानानै ब्लाइन्डै लिरनो नाङा आंनिब्ला सोरबा सासेबाबोथ' गोरों दङ बिथांमोननिफ्राय एसेबाबो आइडिया लानांगौ दा जेरै स्ट'रि साप'ज मोनसे नभेलनि खोथा मोनसे नभेल आरो मोनसे सिनेमानि स्क्रिप्ट बे कमप्लिट आलादा नभेल लिरनायनि टेकनिकआ बेलेग आरो सावथुन लिरनायनि टेकनिकआ बेलेग अब्ला बै गोबां जोङो माबाफोरखौ नुनो मोनो आरो बिदिहाय गोदानै ओंखारबोनाय गोदान जोलैनि सेंग्रा सिख्लाफोरखौ नुयो जायफोरा स्क्रिप्ट लिरो स्ट'रि लिरो बिथांमोननि जा मोनसे मेथडजों जा मोनसे नेमजों लिरनांगौ बै मोनसे माबाखौ गुनखौ नुहुरनाय जाया आरो गुनखौ नुहुरिनि गुबै जाहोनानो जाबाय बिथांमोनहा मा खालामो गाव हारसिङै नाजायो गुबुननिफ्राय एडभाइस खम लायो बे मोनसे मिस्टेकआ आरो ओमफ्राय नोंथाङा आपकामिं नोंथांनाव गोदान सावथुनफोर गोदान लिरबावदों बिदिथ' गोबां फायनानै दं आंसो सम होख'नो हायाखै चिरांनि मोनसे अलरेडि आङो एग्रिमेन्ट लाबाय बेहाय गेदेर प्रडाक्सन होनना बुंनांगोन बेखौ बे सावथुनखौ बिथांमोना आंनो आइडियाखौ होखादों माबायदि जानांगोन बे सावथुना मा जानांगोन माने जाथिजों सोमोन्दो थानाय जायफोर बर' सेंग्राफ्रा बर' जोहोलावफोरा माने बर'नि उसुबिदाखौ बर'नि जेंनाखौ नुनानै खायसे मोनसे बै लामाखौ हाग्रायाव थांनाय लामाखौ लानो गोनां जादोंमोन बेखौ सोनारनानै बे सावथुनखौ लिरनो होदों आरो मानि थाखाय बिथांमोना माने गावनि बिमा फिसा न'खरखौ गारनानै हाग्रा गेजेराव थांनो गोनां जादों सोरनि मोजांनि थाखाय
बैखौ बेस खालामनानै बिथांमोना सावथुनखौ लिंनो होदों बे सावथुनखौ दा आं लिरगासिनो बे मोनसेया थिग माने जोबांसै मार्च मान्थनि फार्स्ट उइकनिफ्राय जागायगोन आरो शुटिंनि खामानिया प्रि प्रडाक्सन खामानिया सोलिगासिनो दं नोंथांखौ सम होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय साबायखर थेंक इउ नंगौ बिथाङानो जादोंमोन मुंदांखा डाइरेक्टर मानगोनां पंकज लाहारी आरो बिथांनिफ्राय जोङो नै आथिखालनि जे नैबे सावथुन मुलुगनि माखासे निमानि बाथ्रा बिथांनिफ्राय जों मोनथिनो हाबाय आरो बिथांनि फैबाय थानाय जे सावथुन थामहिनबा बिथाङा लिरनाय बेखौ बिथाङा फोरमायबाय आथिखालनि जाखिनि जाखांफु आर्टिस्टफोर दङ बेनि सायाव बिथाङा रोखायैनो फोरमायदों नैबे समाव नैबे थैखोरा खुसि गामिनिफ्राय आङो नैबे समाव नोंथांमोना दिन्थिबाय गोजोन्थों गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एग्जिबिशननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एग्जिबिशन बे एग्जिबिशनावनो आबादारि हेन्डलुम टेक्सटाइल फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एग्जिबिशनाव गला हाफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन